गासैखौबो आंनि भिडिअ'आवहाय बा आंनि कन्टेन्ट नायगिरि बिथांमोनखौहाय वेलकाम आरो आंनि सिगाङावहाय बुंग्रोगोन जे आं भिडिअ'खौ मोजाङै आरो क्लियारलि खेबनो हानाय जायाखै आरो स्पष्टल भाबै आं खेबनो हानाय जायाखै बाट सिगांग्रो सरि नोंथांमोननिसिम दा फुड सेफ्टि स्टेन्डार्ड अथरिटि अफ इन्डियानि जों सामलायजानाय मोनसे FSW नि इन्टारभिउ मिन्स F फुड सेफ्टि अन व्हील्स बे जबखौहाय आङो फेसबुकआवहाय नोंसिनि सिगाङावनो आं खोन्थाना होग्रोदोंमोन आरो साख्रि ओंखारगासिनो दङ चिराङाव धुबुरीयावहाय पस्ट खालि 3 ओंखारगोन आरो बङाइगावआवहाय पस्ट खालि 3 ओंखारगोन होननानै आङो फेसबुकआवहाय नोंसिनो मोनसे पस्ट होदोंमोन नाथाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामगोना खालामाखै बेखौ आं मिथिया दा इन्टारभिउआवहाय ओरैबादि मोजां टेलेन्ट गोनां फैदों दारि गोलावफ्रा नाथाय जोंनि बर'फ्रा बिदि गैया गासिबो स्टुडेन्टफ्रानो दा एप्लाइ खालामग्रा बिथांमोना गासिबो फाइनालावहाय मेट्रिक फाइनाल एग्जामावहाय फार्स्ट डिभिजन HS एग्जामावहाय फार्स्ट डिभिजन गासिबो बिदिनो गोजा थार्ड डिभिजनानो गैया गासिबो फार्स्ट एन्ड सेकेन्ड अनलि बेल' नाथाय जोंनि बर'फ्राना जास्ट अबहाय बांसिन इउज खालामो होनबा अबहाय बांसिन गोसो होयो होनब्ला निसा लानायाव बांसिन आरो बै हिन्जाव बा हौवा गोसोथोनाय बिदियाव बांसिन बिराद दङ दा बेनि थाखायनो जाखिनि होसोनांगौ आयदाखौहाय बिसोरो होसोनो हाया जाखिनि थांखि बेखौहाय खालामफुंनो हाया दा आङो मुस्लिम बिथांमोन आरो रय बाहाय आरो दत्त बिथांमोन बे जायखिया जोंनि बर'नि अनगा दस्रा ओरैबादि मोजां फरायनाय केन्डिडेटफोर फैदों बाब दा बुंसै ओंखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो बिसोरबादि जाहाथे मोजां फरायो जाहाथे मेट्रिक एग्जामफ्राव बा HS एग्जामफ्राव बा MSc बा एभ्रिथिं गासैबो एग्जामफ्रावहाय जिखुनु जा एग्जामफ्रावनो जाहाथे नोंथांमोना डिभिजन लाखियो बे आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट नोंसिनिसिम आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ नायलाबानो जाबाय थेंक इउ फ्रेन्ड्स दाखालि जे आं बुंदोंमोन ना फुड डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे 3 पस्ट फैदों बा फैगोन एप्लाइ खालाम होनना बुंदोंमोन ना दा बावहाय एप्लाइ खालामग्रा मानसिफ्रा बहुद दङ केन्डिडेटआ मथा मथि गोबाङानो दङ दा दिनैहाय इन्टारभिउ दा दंफैयो धुबुरीयावहाय आरो जाय बिथांमोनाहाय इन्टारभिउनिफ्राय पास जागोन दा बिथांमोना इन्टारभिउ फर्म साबमिट खालामगासिनो दङ दा फर्म साबमिट खालामखांनायनि उनाव दा सार बिथांमोनाहाय रिसिभ खालामखांनायनि उनावहाय बिसोरखौहाय लाइन लिस्ट लानानै लेंहरगोन बेखायनो आङो सिगाङावहाय नोंथांमोननोहाय मेसेज होखादोंमोन जे जब फैगासिनो दं जाहाथे एप्लाइ खालामो आरो गावबागाव टाइमखौ जाहाथे लस खालामाजासे गावबागावनि माबाफोरखौहाय लस खालामाजासे माबा मोनसे लामाजोंहाय बा माबा मोनसे खामानियावहाय एंगेज जाना था होनना बुंदोंमोन जे दिनैहाय नुबाय माबादि दारि गोलावफ्रा नुबाय माबायदि लाइन फैयो साख्रि होनबाथाय आजां लाइन फैयो साख्रि होनबाथाय जोंनि बर'फ्रासो जेबो रोङा जोंनि बर'फ्रा साख्रि होनबाथाय है बिदि फिसाखौलाय मानो नांगौब्रा होनना बुङो नाथाय बे साख्रिखौ मावोबा ना गोसोबादि फरायनोबो हायो मिथिबाय एसेबां माबा नङा एसेबां हेभि गैया डिउटिया बेनि डिउटिया बिराद मोजां बास फरायनोबो हायो लोगोसे आरो जब मावनो हायो दा बेबायदि आरोखि ना दे भिडिअखौ बाव दोनबाय दा आङो जाग्रा जानोसै